बरायफिनलायबाय रायजोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलाव जायफोरा मोजां मोनो नैबे आपडेट्सखौहाय लालांनो हागोन। तो सुंद'यैनो आं आपडेट्स लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय। इन्टारेस्ट थानायफ्रा नायलांदो। बिदिब्ला जागायलांदिनि जोङो बयबो नेनानै दङ। दिनैहाय 12 तारिख मोनफैबाय आरो दिनैहाय समायखिरा लागोन। बिनिफ्राय सरकारा जिरायसिगोन। तो खामानिफोराबो निस्सय मावफुंजासिगोन जानांगौ ना। बेबायदिनो गोबांथार आद्रा खामानिफोर दङमोन आरो माखासे दिन सिगाङाव इलेक्शननि सिगाङाव बेबायदि प्रतिश्रुति होनानै गालांनाय दङमोन। बेफोरखौबो निस्सय सरकारा मावफुंसिगोन जानांगौना। जोङो नेनानै थागोन आरो आपडेट्सफोर जोङो मोनलांबाय थागोन। दिनैहाय बेबायदिनो समायखिरा लागोन सरकारा। दिनै 12 तारिख मोनफैबाय। तो दिनैनिफ्राय आरो पावाराव बेबायदिनो फैसिगोन आरोना। तो बिदिब्ला जोङो सावरायलांनि नैबे जोंहा जिथुनिखि अरुण'दयनि आपडेट्स। तो बेखौ लानानै जोङो सावरायबाय थादोंमोन बे साननैसोआव। दा अरुण'दयनि राङा जोंनिया हाबाखै, खारन सरकारा जिरायाखैमोन। तो दिनैनिफ्राय समायखिरा लानानै सरकारा जिरायसिगोन आरो जिरायोब्ला निस्सय फैसाखौ मोनगोन आरो जोङो दा नैबे मासनिखौहाय मोनगोन मोना जोंनो बेखौ समा खिन्थागोन। तो जोंहा बेबायदिनो मे मासनि 10 तारिखआ बारबाय। तो फैसाया हाबनांसिगौमोन हिसाब मथे ना, नाथाय सरकारा जिरायैखाय एकाउन्टआव फैसाया हाबाखै जानांगौ। तो जोङो आपडेट्सफोर मोनगोन। बे मासाव हाबोबा हाबसिगोन आरो हाबाब्ला जोङो नेक्स्ट मासाव बेबायदिनो रांफोरखौ मोनगोन निस्सय। तो बेवहाय जोङो बेबायदिनो 3000सो हाबोना 1250 ताका हाबो, जोंनो बेखौबो समा खिन्थागोन। आरो सरकारा दिनै शपथ ग्रहण लाखांनायनि उनाव निस्सय बेबायदिनो कनफारेन्सफोर लायोब्ला जोङो बे कनफारेन्सनि गेजेरजों निस्सय मिथिनो मोनगोन आरो फोसावनानै होखागोन ना। तो बिदिब्ला जोङो नेनानै थानि आरो गुबुन मोनसे आपडेट्सआव थांनि। जोंहा बे गुबुन मोनसे आपडेट्सआ जाहैबाय बेनो, जोङो बयबो नेनानै दं आरो गोलाव दिननिफ्राय ना जोङो सावरायखादोंमोन सिगाङावबो, नाथाय जोङो माखासे मानिफ्रा गोबांफ्रा एप्लाइ खालामबाबो CM-AAA निफ्राय बेबायदि जोङो रां मोननो हायाखैमोन। आवगोलावबो आङो बुंबोखादोंमोन आरो सावरायबोखादोंमोन। तो निस्सय नोंथांमोना मिथिनो मोनखायो। तो फिन खेब आङो दिनैहाय आरोबाव बे CM-AAA नि सायाव सावरायनो लाबाय, खारन जोङो बेबायदि इलेक्शन बायदिसिना थानायखाय आङो बे आपडेट्सखौहाय लाबोखायाखैमोन आरो बेबायदि माने फैसाया हाबनोबो सम जाखायाखै। तो दा सरकारा फैफिनबाय जिहेतु, बेखायनो आङो बे आपडेट्सखौ लानानै फैनाय जाबाय। आरो जोङो दा बेबायदिनो CM-AAA नि एप्लाइ जागोनखौ जोङो मिथिनो मोन्दों आरो गोदानै एप्लाइ जायोब्ला तो जोङो एलिजिबोल जायोबा फैसाखौ जोङो मोनगोन आरो गोबांफ्रानो मोनगोन। मामाया बुंलांखादोंमोन। स' एबारावहाय माने 10 लाखसो बेबायदिनो इयुथ्सफोरनो होनाय जागोन। बेबायदिनो बेफार फालांगियानो जा जियानो जा ना, तो मावनो थाखाय बेबायदि माने अनसुंथाइ बा रांफोरखौहाय होगोन होननानै जोङो मिथिनो मोन्दों। नाथाय जोङो बेवहाय एप्लाइ खालामनांगोन। जोंहा बेबायदिनो अनलाइन प्रसेस दङ। तो एप्लाइ खालामनायनि उनावहाय एलिजिबोल जायोबा जोङो नैबे 3.0 आवहाय बेबायदिनो मोननो हागोन। सिगांनिया 2.0 मोन। स' गोबांफोरानो मोनाखै बेवहाय एप्लाइ खालामदोंमोनबाबो 2.0 आवबो। आरो जोङो गेजेर ससेयाव बेबायदिनो दावराव जालांनायबो नुनो मोनबाय एसे ना। तो गोलाव खालामब्ला जोङो नेनानै थानि आरो एबारावहाय माने जोङो 5 लाख मोनगोन होननानैबो मिथिनो मोन्दों आरोना। दा बेसेबां सैथो बेखौ जोंनो समा खिन्थागोन। तो गोलाव खालामब्ला रायजोफोर आरो बेबायदिनो आपडेट्सफोर फैयोब्ला, एप्लाइ प्रसेसफोर फैयोब्ला तो भिडिअफोर लानानै फैगोन। तो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। गोजोन्थों। बाय बाय।